जिरदों आं नैबे जरासे जुखामखौ, नाथाय जानो थाखाय नङा। थांनाय बोसोर आरो थांनाय बोसोराव लाबोदोंमोन बिहाव बिखुनजोनिफ्राय जोलै, बेखौनो थांनाय बोसोराव गायफिनदोंमोन। फिन बेनिनो जोलै लाखिफिननाय। गाहुदों, दहननो नागिरदों ख्रि ख्रि बेगर। फाफ्लियाव आदा खदालखौ बाननानै हाबफैदों आं जोंहानि मैगंनि स्टुडिअ'आव। नै बेयावनो जागोन जुखामनि बारिया, लाफा लाइ बायदि फोजोबगोन रखरा। जावग्लिबायबो आखाइ फारसेजों, र' फारसेजों केमेरा खेबदों। मावथिनि जिनिसा मोजां जायो होननाय बादि नायलाय थल्ल' थिंग्रिंसो जाबाय घन्टासो खदालानो। हे दानो खाबदावनानै घन्टा बुग्रा खालाममारगोन देलां। जावनांबाय आखाइजोंनो, माखौथो होनो खदालनि आखाइ, बेसोना खदालनि अरिजिनेल आखाइ। सोरबाखि औवाखौनो खदालनि आखाइ बुङो। हाय गाइस, मावखांबायलै नै गोलोमफ्रुलायथारदों बोराय देहा। बामजागासिनो फिसाजोआ बिबैजों, बिफाखौ नुनानै मिनिलायथारदों, थाखुमानाय बादि मोनदोंमोन खोमा। खारलांनांबाय दोर दोर, माबा रानफैदोंनो। ह फ्लिपकार्टआ होफैदों अमानि गाइखेर, बेखौनो आजावफैनांदों। आसोला दिनै खानायखौ मिथुननि बायदि हखोबोलायथारदों। फट' खेबजानो पस्ट होबावोसो नायलाय। बिखुनजो बिहामजो सायदों लाव खालामगोननो लाब्रा, कम्पिटिसन नांदों सोर हाखांग्रोयो दे होनलायथारदों। फिसाजोजों आंजों नायग्रा, जायनो थाब हाखाङो होगोन 100 मार्क। बिखुनजोआ देरसिन, बिखुनजोआनो देरहागोन होनदों। बिहामजोआ हजों मिनिदों, है सानैबो जिर'सो होननानै ब्लद फैयो जों। आइजों बामजानो होननायखाय फैदोंमोन, हजों बिमाया मावगासिनो खामानि। उफाय गैया बामनानैनो मावनांबाय खामानि।